सार दिनैहाय जों नुनो मोनदों नोंथांमोन जितु बिफिएफ हान्जा गोबांथार रायजोफ्राबो ग्रोम ग्रोम फैनानै बाहागो लानायखौ नुनो मोनदों थ' बे हिसाबै बिफिएफ हान्जा दिनैनि दिनाव लोरबांथि जाबाय नामा? लोरबांथि माने हाग्रामानि थाखायल'सो बिफिएफ दं नालाय बिफिएफ हिसाबैथ' गैलानो हाग्रामा गैयाबानो बिफिएफ गैखाया खिन्थु मोनसे खोन्थाया डेम'क्रेसि होननाय मोनसे हादोराव वान पार्टि वान मेन वान फिल'सफि वान आइडिय'लजि बे मालाबाबो एक्सेप्ट जाया मानोना 17 बोसोर हाग्रामाया मानसिखौ उनजों थानानै देगार सुयै सुयै खुनि खालामनायनि थाखायनो पलिटिकेलि मानसिफ्रा गुबुन मोनसे अल्टारनेटिभ लामा लानो हायाखैमोन बिनि जाहोनाव गिनानै बिसोरो थाखोमादोंमोन रायजो राजाफ्रा सिरि थादोंमन किन्तु दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो बानजायनायाव साफ्रोमबो मानसिनो राइट टु स्पिचखौ माने गुदि मोनथायखौ होनाय जादों जायनि जाहोनाव बयबो उदाङै ओंखारबोनो हादों उदाङै मावनो हादों जायनि जाहोनाव हाग्रामानि जा दानाय बिपिएफ पार्टि बे पार्टिखौ गैला होनबाबो गोरोन्थि जाद्राया जों जुदि मोनसे सोदोबजों बुङोब्ला गैला ओमफ्राय बेथ' बर'सिन लाबोनो होदोंमोन सार गोबां लाबोदों गोबां लाबोनायनि गुबै माबायानो जादों नैबे 4 आरो 5 माबायावहाय एप्रिल दानाव जोंहा एसेम्बलि जागोन बे एसेम्बलिनि गेजेरजों बिथांमोना हानि बाथ्राखौ लानानै गोबां कुइसन सोंनो नागिरदों आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ कुइसन खालामहरदों आरो नोंथांमोनाबो लोगो हमबा खालाम जोंनियावहाय दा प्रुफ दङ आखायाव प्रुफ दङ बिथांमोना प्रप'ज रिजार्भ फरेस्ट एन्ड रिजार्भ फरेस्ट बे मोननै खोन्दोनि हाग्रा ओनसोलनि हायाव बिथांमोना हाग्राखौ दंफां लाइफांखौ दानख्रुबजोबनानै गावसोरो हाजार हेक्टर हायावहाय बिगा नङा हाजार हेक्टर हायावहाय बिथांमोना साहा बागान राबार बागान गायदों बेखौ जोङो फैगौ एसेम्बलिनि गेजेरजों बिथांमोननि राबार बागान आरो साहा बागानखौ एरखुनायनि मोनसे प्रस्ताब लानो नागिरदों आरो बिथांमोननि खुगाजोंनो जोङो लाहोगोन मानोना बिथांमोना डिस्ट्रयारफ्रा माबोरै दिनै मोनसे हालामखौ जौगाहोफिननो थाखाय मोथांखोर खालामनो थाखाय एफरेस्टेसननि थाखाय मोनसे प्रजेक्ट लागोन बिथांमोननोनो जोङो दायित्वखौ होनाय जागोन नोंथांखौ जेबो मावनो हायाखै होननानै बिथांमोना बुंबाय थादों मावनो हादोंना हायाखै मोनसे बुस्थुखौ जों मावनो हायाखै बिथांमोना